सानाव जोंनि इपिपिएल नि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा इपिपिएल नाव बिल बिखोमा फैयो बेथ' बोरै जानो ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि इपिपिएल नि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। अन्नानै भिडिअखौहाय जोबजासे नायनायनि सिगां आदा सदा नायनानैहाय गाज्रि कमेन्ट होलायनो नाङा। गावजों गाव बर'जों बर' भिडिअखौहाय जोबजासे नायग्रो, बिनि उनावसो कमेन्टखौ हो। थ' रायजोफोर जोङो मिथिगौ जायनि मुङा बिक्रम दैमारि। बिथाङा गोबां जोंनि चिरां ओनसोलावहाय ओरै गसाइगाव, बाक्सा, चिरां जेरावबो क'क्राझार बे एरियायावहाय लेक्सार होबायगासिनो दङ। नाथाय बिक्रम दैमारिनि रियेलिटिया मा बेखौहाय गोबां रायजो राजाया मिथिया जानो हागौ। जायफ्रा बिपिएफ पार्टिजोंहाय सापर्ट खालामनानैहाय बिक्रम दैमारिनि बाथ्रा खोनासंदों बैसोर बायदिया गासैबो गोजावजोबगोन। बिक्रमा सासे बिटिसिनि थिखादार। बिथाङा गावनि बिलखौहाय मोनैनि थाखाय, बिल पास जायैनि थाखाय रागा जोंनानै रायजो राजानि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा बुंनानैहाय फोसावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। बिक्रम दैमारिया मिथिखागौ बिपिएफआ माबायदि रायजो सालायो, बेखौ बियो रोखा रोखा मिथिजोबखायो। थेवबो गावनि उदैनि ओंखामा सेजानायखाय, गावनि बिला पास जायैनि थाखाय बिथाङा रायजो राजानि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा बुंनानै फोसावबायनायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। जों मिथिदों बिक्रम दैमारिया 3 दाननि सिगां इउपिपिएल आव हाबनो थांबायमोन। दा बिथांखौहाय इउपिपिएलआ एक्सेप्ट खालामाखै। जानो हागौ बिथाङा माखासे दुर्नीति खालामदों बिटिसि आव थिखादार जानाय समावहाय। बिपिएफनि सरकार सालायनाय समावहाय बिक्रम दैमारियाबो माखासे खामानिफोरखौहाय मावालासिनो आदुरा खालामनानै दोननायखौ जोङो नुखाबाय रायजोफोर। थांनाय सानथामसो सिगां आङो मोनसे भिडिअखौ हगारना होदोंमोन बिक्रम दैमारिनि। बेवहाय जोङो नुनो मोनदों मोनसे पिसिडिसिनि अफिसखौहाय बिथाङा कमप्लिट खालामनानै होआखै। जेरै हाग्रामा महिलारिया गावनि खामानिखौहाय साक्सेसफुल खालामनानै होजोबा, आद्रा खिद्रा मावनानै दोनो, थिग बेबायदिनो बिक्रम दैमारियाबो गावनि मावनो गोनां हाबाखौहाय मावजोबनानै होआखै रायजोफोर। दा बेफोरखौ नुनानैनो जानो हागौ इउपिपिएलआ बिक्रम दैमारिखौ एक्सेप्ट खालामाखै। एसे खोनासंनानै लादोनि बिक्रम दैमारिनि थाखाय इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि सारा बिथाङा बुंदोंमोन। नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय, 3,200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा। दिनै जों बेखौ बोसोरसेयावनो होजोबनाया सम्भब नङा। थेवबो गोबां होनाय जाबाय, प्राय 1800 कौटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो। आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि इपिपिएल नि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा इपिपिएल नाव बिल बिखोमा फैयो बेथ' बोरै जानो ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि इपिपिएल नि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। थिखादारा मा मिथिगौ बिटिआर सक्तिनि सोमोन्दैलाय? थिखादारसो बियो, जेबो मिथिया बियो। बियो बेसेबां थिखा मोनगोन मोना बेखौसो सानो बियो। बे सक्तिनि गेजेरजों जे जोंनि बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायबाय, बे सक्तिनि गेजेरजों जे जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय, बे सक्तिनि गेजेरजों जे बर' रावा दिनै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बे सक्तिनि गेजेरजों 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय, बे सक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बर'फ्रा एसेमब्लियाव बर' रावजों जे बुंनो मोननाय जाबाय। आसाम एसेमब्लियाव नोंथांमोना थांबा नुगोन बर' रावजों दा लिरनाय दंजोबसै आसाम एसेमब्लियाव। बेफोरखौ बिथाङा मा मिथिदों? आरो गोबां बाथ्रा बे सक्तिनि गेजेरजोंनो जादों। दिनैहाय बे सक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बिश्वनाथ सनितपुरनि जे बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननो हादों, रोजा रोजा न'खरफ्रा हानि पाट्टा मोननो हादों। बेखौ बे थिखादारा मा मिथिदों? गथिखे थिखादारनि सोंनायनि फिननायखौ आं होआ। सोरबा बिपिएफनि लिडारा माबा सोंदोंबा आं फिननाय होगोन। थिखादारा मा मिथिगौ बिटिआर सक्तिनि सोमोन्दैलाय? थिखादारसो बियो, जेबो मिथिया बियो। बेयो बेसेबां थिखा मोनगोन मोना बेखौसो सानो बियो। मिथिबायना बिक्रम दैमारिया सानावहाय बिपिएफनि बाथ्रा बुंनानै दल दामबाबायो, गामि बिथोरावहाय गामि गेजेर गेजेर हाबबाबायो, स्कट लालायनानैहाय बिथाङा थाबायबायो। नाथाय हरनि समावहाय बियो इउपिपिएल सरकारजोंहाय आखाइ हमनो थाखाय सेस्था खालामो रायजोफोर। दा इउपिपिएल नि सरकारा
बिनि गासैबो सभाब चरित्रखौहाय मोनथिजोबनायखाय बेखौहाय दिनैसिमबो एक्सेप्ट खालामाखै आरो खालामखानायबो नङा बिसोरो। मानो होनोब्ला बिपिएफनि मावग्रा माखासे मानसिफ्रा बे एखे खामानिखौनो मावहैफिनखागोन बेखौ नुनानै सायख'नानैसो इउपिपिएल सरकारा एक्सेप्ट खालामदों। दा बिक्रम दैमारिमोन बायदिया दुर्निति खालामदों जानो हागौ रायजोफोर, बेनिखायनो बिसोरो एक्सेप्ट खालामाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्राबो एसे सानै हयै मानसि सायख'नानै सापर्ट खालामोब्ला मोजां होननानै आं सानदों रायजोफोर। बिपिएफनि जायफ्रा सापर्टार्सफोर बिथांमोना प्रमद बर'खौहाय बड'लेण्ड लाबोनानै होनो हायैनि थाखाय गोबां दुखु मोनदों। आंबो मिथिगौ, आंनोबो नांगौ बड'लेण्ड। नाथाय आंनि थांखिया बेनो दे प्रमद बर' बायदि सरकारखौहाय जुदि मोजाङै जोङो सापर्ट खालामलांबाय थायोब्ला जानो हागौ इयुननि समावहाय बड'लेण्डआबो जानानै फैगोन। जेब्लानाखि जोंनि बर' हारिनि गेजेरावनो डक्टर, इन्जिनियार, आइएएस अफिसार, आइपिएस अफिसार गिदिर गिदिर फरायनायफ्रा थागोन, बै समावहाय रावबो सेनानै लांनो हानाय नङा। दा बेफोरबायदि थायोब्लासो जोङो बड'लेण्डखौबो मोननायनि माखासे क्राइटेरियाया ओंखारहैगोन। नाथाय बिपिएफ पार्टियाथ' बड'लेण्ड नाङासो होननानै बुंदों। बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारियाथ' 1.6% बड'लेण्ड নহব होननानैसो बुंदों। মই তাকাউন্টে बड'लेण्ड নহব होननानै बुंगासिनो बिपिएफनि चिफआ। अब्ला नोंसोर माब्रै हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामखो? आं बेखौसो आसरित मोनदों रायजोफोर। गोबां रायजो राजाफ्रा, चिरांनि रायजो राजाफ्रा जायफ्रा बैसो जानाय बैसोर बायदियानो बिपिएफखौ सापर्ट खालामदों। मानो? ना बिथांमोना बै 17 बोसोरावहाय बिपिएफनि बे दानलाय सुदलाय खालामनाय होसोख्रुबलायनायखौसो मोजां मोनमारदोंमोन नामा? दिनै बेखौसो प्रमद बर' सलायनाय सरकार इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' सारा खालामनो हायाखै रायजोफोर। हारिजों हारि होसोलायनायखौहाय इउपिपिएल सरकारा बानायनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो बिपिएफनि सापर्टारफ्रा प्रमद बर' सारखौहाय मोजां मोनाखै। भारत सरकारजोंहाय लोगो लानानैहाय आर्मिफोरजों लोगोसे बर'फोरखौ होसोहोनो हायाखै। दानलाय सुदलायखौ लाबोनो हायाखै। गावजों गाव हिंसा खालामलायनायखौहाय इउपिपिएल सरकारा बानायनानै होनो हायाखै। बेनिखायनो इउपिपिएल सरकारखौ मोजां मोनाखै जानो हागौ। बेबायदि खामानिखौ हाग्रामा महिलारि सारासो गोरों। बेनिखायनो बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनो भट होनो थाखाय साखाफारा जानानै दङ। बेसेबां दुखुनांथाव। जेसेबांखि बुङा मानो हाग्रामा महिलारि सारा देरहायोब्ला बिथाङा बे एखे खामानिखौनो मावगोन आरो बिथाङा खुदै मलंनानैल' दङ। देरहायोब्ला मा खामानि मावगोन बिनि गोसोआवसो साननानै दङ रायजोफोर। बेनिखायनो जोङो माबायदि सरकारा मोजां मावलांगोन बेखौसो नायनानै भट होनाया मोजां। दिनै बिक्रम दैमारिया मोनथियाङा मोनथिगौ। बिक्रम दैमारिया बबे सरकारा मोजां मावदों बेखौ बियो मिथिगौ। नाथाय धंस खालामनानै होनो थाखाय बियो प्लान पलिसि खालामनानैहाय थांखि लानानै बे बाथ्राफोरखौ फोसावगासिनो दङ। नायबायल' था नोंसोरो बिक्रम दैमारियाबो मा जायो। इलेक्शन जोबनायनि उनावनो बिक्रम दैमारि बायदि सिमाङावबो नुवाबो जानो हागौ नोंसोरो। बै समाव जेरै बिक्रम दैमारिखौ नुफेराखैमोन। गादिया गोमाबाय नालाय बबेबा हाखरनिफ्राय थब्ले ओंखारबाय। माबायदि मानसि बिपिएफनिफ्राय ओंखारगासिनो दङ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। आरो नै दिनैहाय बेलासिनि 4 बाजियावहाय बिपिएफनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्म सारा बुगाबावबाय। बिथाङा रिजाइन होनायनि अलरेडि लेखाखौहाय डिक्लेयार खालामखाबाय। अलरेडि साबमिट खालामखाबाय रायजोफोर। जोङो ससियेल मिडियायाव नुखाबाय। दिनैहाय नोंथांमोना चन्दन ब्रह्म सारजों लोगोसे मोखां नायज्लायज्लाय पार्टियावहाय थाङो बा चन्दन ब्रह्म सारनि जे
नाजावजानाय बेयावहाय जुदि नायनो गोसोब्ला नोंथांमोना 4 बाजियावहाय चिरां जिल्लानि काजोलगावनि बिटिसि नब्लाङावहाय नोंसोरो नुनो मोनगोन चन्दन ब्रह्म सारखौ थांनानै नायहैब्लानो। रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जय जाथों, जय बर' हारिनि।